दिनै जों बाक्सा जिल्ला SCRT रेगुलार आरो ODL टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा गिबियावनो नुजाथिफैनो हानाय खौरांगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो साबायखर बावहरबाय। लोगोसेनो थांनाय 17 आगस्टआव फरेस्टार ग्रेड 1 बा फरेस्ट गार्ड बेनि जि रिजाल्ट बेखौ मोजाङै मोजां मेरिट बेसिसआव होलांनायनि थाखाय BTC गभर्नमेन्ट आरो BTCनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा दिनै जोंनि खौरांगिरि मेल खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय थांनाय 20 जुन 2025 इं खालाराव BTC इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय LP आरो UP टेटनि जि एडभार्टाइजमेन्ट ओंखारबाय। बे एडभार्टाइजमेन्ट ओंखारखांनायनि उनाव जि फिजिकेल डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेबो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दा बेखौसो जोङो BTC इडुकेसन डिपार्टमेन्ट आरो BTC गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरो जि जानानै थांखांनाय जि टेटनि रिक्रुटमेन्ट प्रसेस बे जोब्बाय नालाय दा जोङो बेनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ थाबैनो होजानोखौ जोङो लुगैदों बा बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे फाइनाल मेरिट लिस्ट बेखौ थाबैनो दिहुननानै होनांगौ। दा खोथाया जाहैबाय जोंनि जि टेटनि फाइनाल मेरिट लिस्ट ओंखारनो गोनां बेनि डिले जानायनि जि जाहोन बेखौ जों मिथिनो मोनदों। माने NIOS DLED लानाय जि बिथांमोना इडुकेसन डिपार्टमेन्टआव थांनानै बिथांमोना एसे प्रेसार हैनायखौ जों खोनानो मोनदों। माने बिथांमोननि प्रेसारा ओरैहाय माने जोंखौबो लानांगौ, माने जों जि जोंनाव इन सार्भिस फैदों बेखौ जों होखादों, माने जोंखौबो बे रिक्रुटमेन्टआव सोनांगौ बा मेरिट बेसिसआव जोंनाबो फैनांगौ बेफोरबायदि मोनसे डिमान्ड खालामहैनाय जों बेखौ खोनादों आरो। दा खोथाया जाहैबाय मा जिथु कर्टनिफ्राय ओंखारबोनाय जि निर्देश बे कर्टनि निर्देश बायदियैसो BTC इडुकेसन डिपार्टमेन्ट बा BTC गभर्नमेन्ट बिथांमोना माने सोलिनांगोन आरो। दा सोलिनाय खोथाया ओरैखौ बुंदों आङो माने NIOS जिथु DLED लानाय बिजाथिफोर बिथांमोननिया एनेक्सार डिआव रोखायै लिरनाय दं बिथांमोना माने इन सार्भिस जानांगोन। बेयाव रोखायै लिरनाय दं जे 3 नाम्बार पइन्टआव लिरनाय दङ 18 months DLED certificates and marksheet through NIOS of the applicant completed before 01/04/2019 माने बिथांमोननि जि बै DLED नि सार्टिफिकेट मार्कशीट बेयो 2019 एप्रिल दाननि 1 खालारनि सिगाङाव जानांगोन। बिथांमोननिया कर्सआ कमप्लिट जानांगोन, होमब्लासो बिथांमोना बेयाव एलिजिबल जागोन। दा बेफोरबायदि रोखायै लिरनाय दंखायो। ओमफ्राय बिदिनो बिथांमोननाव इउडाइस रेकर्ड बिदों। इउडाइस रेकर्डआबो माने 2017 आगस्ट दाननि 10 खालार इउडाइस रेकर्डआव थानाय जानांगोन। दा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ खावलायहरदों माने जिथु डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेवहाय माने प्रपार जिथु गाइडलाइन होनाय दङ बेखौ फल' खालामनानैसो भेरिफिकेसनखौ खालामदो बिथांमोना बा खालामनांगोन आरो। दा जोंनि जि प्रेस मिट खालामनायनि थांखि बियो रावनिबो थारमाने हेंथा नङा। जों रावखौबो माने सोरखौबा NIOSखौ हेंथा जानानै बा बिथांमोननि एगेन्स्टै जोङो प्रेस मिटखौ खुङाखै, माने जों जास्टिस मोननो लुगैदों। दा बिथांमोननिखौ जों माने मिथिनो मोन्दों मा बिथांमोननि केसआनो दिनैसिम जोबाखै आरो। जेनेबा NIOSनि जिथु केस दङ बिसोरा कर्टआव, दा बिथांमोननिया फाइनाल जास्टिस फैयाखै बा फाइनाल हियारिं बेयो मोनसे सलुसनाव फैयाखै आरो। दा खोथाया जाहैबाय माने बिथांमोननि दा बे केसआबा बेसेबां गोबाव सोलिगोन दा बेखौथ' जोङो SCRT रेगुलार आरो ODL केन्डिडेटफोरा बिथांमोननि थाखाय नेनानै थानो हानाय नङा। दा बिथांमोननि केसआ जुदि कर्टआव 10 बोसोर सोलियोब्ला जोङो बिथांमोनजों 10 बोसोर नेफानोथ' हानाय नङा। आरो
बिदिनो जोङो एडुकेशन डिपार्टमेन्टखौबो जों खावलायहरबाय माने जितु एलपि आरो इउपिनि मेरिट लिस्ट बेखौ इलेक्शननि कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगाङावनो होनांगौ बेखौ जोङो एससिआरटि अडिएल आरो रेगुलार माने केन्डिडेटनि जानानै माने गुरैयै खावलायहरबाय नोंथांमोना कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगाङावनो माने जि फाइनाल मेरिट लिस्ट बेखौ दिहुननानै होनांगौ। दा जोबथारनायाव जोङो खावलायहरो बिटिसि एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट जितु दा फाइनाल मेरिट लिस्ट ओंखारगोन एलपि आरो इउपि टेटनि जि फाइनाल मेरिट लिस्ट ओंखारगोन बे फाइनाल मेरिट लिस्टआव जाहाथे जायफोर बिजाथिया सिलेक्शन जागोन जायफोर बिजाथिफोरा मेरिटआव गाखोबोगोन बैनि जि पार्सेन्ट बा बेसेबां काट अफनिफ्राय लांदो बेखौ काट अफखौ जाहाथे दिन्थियो माने मेरिटखौ दिन्थियो आरो बेसेबां काट अफनिफ्राय लांदो बेखौ जोङो एडुकेशन डिपार्टमेन्टखौ खावलायहरबाय। दा जोबथारनायाव मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार नोंथांखौबो जोङो गुरैयै खावलायहरो जाहाथे मेरिट बेसिसआ मोजाङैनो जायो जितु कर्टनिफ्राय जि अर्डार फैनाय एनेक्सार डि बैखौ फल' खालामनानै जाहाथे मेरिट बेसिसखौ मोजाङै फुलफिल खालामो बा थाबैनो मेरिट लिस्टखौ जोंनो दिहुनना होयो बेखौ जोङो खावलायहरनानै दिनैनि जि खौरांगिरि मेल खुंनाय बेखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।